नैजिथामथि बे बिसानखौ जों बेखेवदों आरो बेजों लोगोसे जों गांजिसे गावारि बिजाब पार्सनेल बिजाबबो बेखेवदों। दा बेवहाय जोंनि बर' आइजो लिरगिरिफ्रा बुंनो थाङोब्ला बे बर' आइजो लिरगिरिखौ दानायनि उननिफ्राय एसे माने जोबोद गोसो गुदुं जानानै आवगायबोगासिनो दङ। माने गाम्बारि लाइसियावथ' दानथामनि उनाव ओंखारो नालाय बेहायथ' लिरखायोआनो आरो बेनि बादैबो गाव गावनि बिजाब सेल्फ पाब्लिकेशन बेबादि माने ओंखारबोगासिनो दङ। आथिखालनि मुगायाव दिहुनगिरिफ्रा दिहुनो नाथाय फरायगिरिफोरनि आंखाल जानानै फैबाय बायद' एसे नोंथाङा ज्येष्ठ लिरगिरि फरायगिरिनि आंखाला जोंनि थुनलाइयाव गैया नङा दङ। गुबुन थुनलाइयाव माबायदि आं बारा मोजाङै बुंनो रोंनाय नङा, नाथाय जोंनि थुनलाइयाव मोनसे अजद होबोबाय थादों जे फरायगिरि गैया होननानै। आं बुंनो सानो जे फरायगिरि गैयैनि मोनसे जाहोना जानो हागौ जोंनि थुनलाइयाव पाब्लिशार गैया आरो डिस्ट्रिबिउशननि मोजां राहा गैया। हयथ' बेनि थाखायनो बिजाबफ्रा सौहैया। जों जायफोर बिजाब दिहुनो बांसिनानो सेल्फ पाब्लिकेशन गावनो गाव दिहुनो आरो जिहेतु फाननायनि बा डिस्ट्रिबिउशननि बेबादि मोजां राहा बा मोजां खाबु गैयैनि थाखाय जोंनि बिजाबफ्रा बारा गोसारनो हाया। जानांगौ बेबो मोनसे जाहोन जायनि थाखाय मानसिफोरा माने फरायनो लुबैनाय बिजाबफोरखौबो फरायनो मोना आरो बेनि थाखाय फरायनायाबो एसे खम जालाङो। नाथाय आं सानो जे पाब्लिशार जोंनाव सासे सानैल' पाब्लिशार थायो, नाथाय पाब्लिशारनि गेजेराव जुदि मोनसे कम्पिटिशन जायोबा गोबां पाब्लिशार ओंखारोब्ला बा मोजां डिस्ट्रिबिउशन राहा थायोबा हयथ' बे फरायनाय हुदाया बांगोन। लिटारेसारजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङावबो आइजो इनभल्भमेन्टआ बांबोगासिनो दङ बायद' बे बिथिङाव मा फोरमायनो सानो बायद'? नुनो मोनो जोंनि आइजोफोरा थुनलाइजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङावबो एसे आवगायबोगासिनो दङ। साख्रि बाख्रियावबो जों नुनो मोनो। दाखालिसो APSCनि जे रिजाल्ट मेइननि रिजाल्ट बेहाय आङो सानदोंमोन अलमस्ट 30निफ्राय 33% आइजोफ्रानो माने क्लियार खालामदों मेइन्सखौ। बे हिसाबै आइजोफ्रा उन जानानै थायाखै, आवगायबोगासिनो दङ। साख्रि बाख्रि फरायनाय जों बड'लेण्ड इउनिभार्सिटि आवनो नुनो मोनो बर' बिफानाव हिन्जावफ्रासो बांसिन। थिग बिब्दिनो गुबुन गुबुन बिफानफ्रावबो जेरै एडुकेसन बा बेबायदियाव जोंनि फरायसालिमायावबो जों नुनो मोनो जे फरायसुलिनि अनजिमायासो बांसिन। दा बे जिनिसखौ जोंनि बर'नावल' नङा, हयथ' गुबुन हारिफोरनावबो माने हिन्जावफ्रा बेबायदिनो सिगांनिफ्राय एखे बांसिन आवगायबोगासिनो दङ फरायनाय मानाय बेबायदियाव। मानो होननानै बुङोबा दा मानसिफोरनि बा बिमा बिफानि समाजनि साननाय हनाया सोलायबाय। सिगाङाव आइजोफोरा माने फरायोमोन खालि जे मोनसे हाबानि डिग्री हिसाबै फरायोमोन, नाथाय आइजोफ्राबो दा समान हौवाफोरजों गाव गावनि केरियार दानो ओंखारबोगासिनो दङ। बेनि थाखायनो जिहेतु बेबायदि उदांस्रिखौ मोनदों न'खरनिफ्रायनो होन समाजनिफ्रायनो होन, बेनि थाखायनो हयथ' आइजोफ्रा बेबायदिनो दावगाबोगासिनो दङ। जिहेतु दिनै नोंथांमोनहा बुब्लियाव जों नुनो मोनदों गोबां इयुथ जेनेरेसन जायफ्रा लाइमोन लिरगिरिफोर बिथांमोनहा खौसे बाहागो लानो सानो बायद'? जों नुदों जोंनियावबो जोंनि बर' आइजो लिरगिरि गौथुमाव जों दाखांनायनि उनाव गोबां बेबायदिनो गोदान लिरगिरिफोरबो बेबायदिनो सोरजिनो जों हादों। जों बावैसो आं बेखौनो मख'नो लुबैदों, बावैसो साहित्य एकाडेमि लाइमोन बान्थाखौ मोननो हादोंमोन माइनावस्रि दैमारिया। बिथाङा सासे जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि आरो बुंनो थाङोबा जोंनियावनो जोंनि आफादनि गेजेरजोंनो बिथाङा गावनि मुंखौ एसे गोसारहोनो हादों बा बेहायनो जोंनि बे गाम्बारि लाइसियावनो बिथाङा रेगुलार लिरबाय थादोंमोन जेला बिथाङा इउनिभार्सिटियाव फरायदोंमोन। दा बे हिसाबैनो जोंनाव गोबां माने बेबायदि लाइमोनफ्रा बाहागो लायो इउनिभार्सिटिनिफ्रायबो। दिनै एसे बाहागो लानाया एसे खम जादों, थेवब्लाबो जों नुनो मोनो जे लाइमोनफोरा गोबाङानो बाहागो लायो आरो बिसोरनो जों जुदि जौसां होनो हायोबा, बिसोरखौ जों जुदि सुंथालांबाय थानो हायोबा, थुलुंगा होलांबाय थानो हायोबा हयथ' बिसोरबो सानसे समाव बेबायदिनो मोजां लिरगिरि हिसाबै गावसोरखौ फसंथानो हागोन। जिहेतु नोंथांनि बे बिजाबाव एसे आलादा रोखोमै एसे नोंथाङा लिरनायखौ जों नुनो मोनदों, एक्सप्लेनेसन खालामनो हागोन नामा बायद'? दिनै आङो आंनि 7थि खन्थाइ बिजाब बेखेवदों। बिजाबनि मुङा खन्थाइनि सानाव गंसे रेस्टुरेन्टआव
बेयो बे खन्थाइया आंनि गोलाव खन्थाइफोरनि जथाय बेहाय आं खालि गोलाव खन्थाइफोरखौल' होनाय जादों सिगांनि जथाइफोराव जे बारा गोलावद्राय मोननानै बिदिनो गालांबाय थानाय बेफोरबायदि खन्थाइफोरखौनो आं गासै बुथुमजोबनानै आङो बे बिजाबखौ दिहुनदों बेवहाय दोंसे थारैनो बेवहाय जोबोद गोलाव खन्थाइ मोनसेबो दङ मोनसे खन्थाइया गासै 204 सारिनिबो खन्थाइ दङ बेनो लावसिन खन्थाइ ओमफ्राय बेवहाय जिहेतु गोलाव खन्थाइ होननानै बुङोब्लानो एसे माबायाबो एसे आलादा जाहैयो मानो होनबा गोलाव खन्थाइयाव मोनसे थीम लानानै बांसिन लिरनाय जायो आरो माबा मोनसे सल' खोन्थानाय बा गावनि बाथ्रा बुंफोरनाय बा माबा मोनसे थीमनि सायाव लिरनाय बेफोरनि मोनसे खाबु थायो गोलाव खन्थाइयाव नंखायनो बे नोजोरै आंनि बे खन्थाइखौ जिहेतु गोलाव खन्थाइ बेयो खालि गोलाव खन्थाइल' दङ बाहाय जथायाव ओंखायनो बेखौ एसे आलादाखौनो बुंनांगोन थावनाया एसे आलादा जानो हागौ बियो धन्यबाद मेडाम हाबाफारियाव नोंथांमोना मा फोरमायगोन जिहेतु राव थुनलाइनि फोथाराव सिबिगासिनो नोंथांमोन दिनैनिफ्राय माबायदि सरकारि बाहागो मोनबाय थादों नोंथांमोना जिहेतु नोंथांमोननि अर्गानाइजेसनखौ रान खालामनो थाखाय बायद' जोङो बर' आइजो लिरगिरि गौथुमखौ जागायजेननायनिफ्रायनो जों गावनो जों एसे एनै रां खांलायलायनानै बेबादिनो सालायबोगासिनो दङ आरो जों जोंनि गौथुमखौ रेजिस्टारबो खालामबाय नाथाय जोंहा दा गावनि अफिसबो गैया आंनि न'आवनो लाथ' मावख' खालामनानै जोङो अफिसखौ सालायगासिनो दङ आरो बेबादिनो जोङो दानथामारि गाम्बारि लाइसिखौबो बेबादिनो माबानिफ्राय मावफुं सोद्रोमाफोरनिफ्राय फैसा खांलायलायनानैसो जों दिहुनो नाथाय मोजां बाथ्रा दि जोंहा 2020 मायथाइयाव जोङो ट्राइबेल रिसार्चनिफ्राय जोङो मोनसे राङारि अनसुंथाइ मोनदोंमोन जोङो गांद' बिजाब साफायदों बिनि उनाव आरो थांनाय बोसोराव 2022 मायथाइयाव जोङो BTC-निफ्रायबो जोङो राङारि अनसुंथाइ मोनदों गाम्बारि लाइसि साफायनायनि थाखाय आरो माखासे बिजाब साफायनायनि थाखाय बे बारावबो जोङो गाम्बारि लाइसिजों लोगोसे गांजिसे बिजाब दिहुनदोंमोन थांनाय बोसोराव दा थेवबाबो जोङो दा जिहेतु जोंहा जोंनि गावनि अफिस गैया गावनि हा गैया ओंखायनो जोंहा बिराद जारला जानानै दङ आरो जोंहा मोनसे सिमां दङ जे जोङो बर' आइजो लिरगिरि गौथुमनि थाखाय जों जुदि एसे हा मोनोब्ला जों बेवहाय जों अफिस लुगोन आरो जोंनि लाइब्रेरि लुगोन आरो जों मोनसे आर्काइभ खालामनायबो गोसो दङ थिग बिदिनो गोजाम जिनिसफोरखौ गोजाम आगर आखाइ बा गहेना पाति बर'नि बेफोरखौ जों बुथुमलांनायनिबो मोनसे जों प्लेनिं लादों आरो बेफोरनि थाखाय जोङो गेजेर गेजेर जों बेबायदिनो जों माबाबो खुंखांबाय सिम्प'जियाम सेमिनार बेबादिबो खुंबाय थायो जों जोंनि गेजेराव दा बे बाथ्राखौ बे जिनिसखौ मावफुंनोब्ला जोंहा जोंनि बे सिमांखौ जों जाफुंहोनोब्ला जों एसे सरकारनिफ्रायबो जों माने सुंथानायखौ लुबैयो बिथांमोनहा जुदि जोंनि थाखाय बिदिनो हा होयोब्ला बा बेबायदिनो राङारि अनसुंथाइ जों बिथांमोननिफ्राय मोनोब्ला जों बे खामानियाव आवगायनो हागोन आरो जों आसा खालामो जे बिथांमोनहा होगोन जों आथिखालनि सरकारनि फारसे मा खालामनो सानो बायद' बे बिथिङावहाय बिथांमोनहा जोंनो आं दहायनो बुंखांबाय थांनाय बोसोराव जोंनो बिथांमोनहा राङारि मदद हरदोंमोन दा जों बेजोंनो गाम्बारि लाइसिखौ जों साफायगासिनो दङ आरो जोङो बेबादिनो जोंनि बर' आइजो लिरगिरिफोरनि जोङो खन्थाइ जथाइ सल' जथाइ आरो सावराय बिदां जथाइबो जों दिहुनदों आरो माखासे गावारि बिजाबफोर जाय बिथांमोनहा आइजो लिरगिरिफ्रा गाव हारसिङै बिजाबखौ दिहुननायाव माने एसे खस्थ' जायो बिथांमोननि बिजाबखौबो जों साफायनानै दिहुनदों दा बे हिसाबै बिथांमोनहा जोंनो अनसुंथाइखौ होदों आरो जों दा जों आरो माने आरो बिथांमोननि खाथियाव जों आरो बुंनो सानो जोंनो आरो एसे जुदि बेबायदिनो जोंखौ सुंथाबाय थायोबा जोङो राव थुनलाइनि थाखाय जों आरो खामानि मावबावनो हागोन बे अनसुंथाइखौ होयोबा मोजां जागोन होयोबा मोजां जागोन जोंनो जुदि कर्पास फान्ड बेबादि धरननि होयो बा इयारलि मोनसे बाजेटाव खाखानानै होयोबा जोबोद मोजां जागौ आरो हाखौ जोंनो इमिडियेट होयोबा जों बिराद मोजां मोनगौ आरो बिथांमोननि फारसे जोङो बेखौनो खावलायनाय थाबाय थैंक यू मैडम गोजोन्थों हमारे बालाघाट जो हमार बर' महिला संस्थार लिखक संस्थार जितुनिखि माने ग्रन्थ उन्मोचन ইয়াত 23rd গাম্বাৰী যাক কোৱা হৈছে এই গ্ৰন্থৰ লগতে আজি প্ৰায় 11খন গ্ৰন্থ ইয়াত উন্মোচিত হৈছে
বিভিন্ন লিখক লেখিকাসকলৰ আমি অতি আনন্দিত হৈছোঁ বড়ো ভাষা যেতিয়া ভাৰত সংবিধানৰ ৮ম অনুচ্ছেদৰ অন্তৰ্ভুক্ত হোৱাৰ লগে লগে আমাৰ যিখিনি লিখক আছে বা আমাৰ সাহিত্যিকসকল আছে তেখেতসকলে উন্নত মানৰ গ্ৰন্থ তেখেতসকলে কৰি পেলাই কিতাপ লিখি পেলাই আজি বড়ো ভাষাটো যথেষ্ট আমাৰ ভাৰত দৰবাৰত সাহিত্যৰ জগতত যথেষ্ট উন্নতি কৰাৰ ক্ষেত্ৰত তেখেতসকলৰ অৰিহণা আমি দেখিবলৈ পাইছোঁ আৰু আমি 1952 চনত বড়ো সাহিত্য জন্মৰ পিছত আমাৰ লিখকসকলৰ আপ্ৰাণ চেষ্টাত আমি এই ভাষাটো আমি উন্নতি কৰাৰ ক্ষেত্ৰত আমি আগবাঢ়িছিলোঁ আৰু 1963 চনৰ পৰা যেতিয়া মানে বড়ো ভাষাটো মাধ্যম হিচাপে প্ৰৱৰ্তন কৰা হৈছিলে 2003 চনৰ BTC চুক্তিৰ আধাৰত যেতিয়া মানে এই বড়ো ভাষাটো ৮ম অনুচ্ছেদৰ অন্তৰ্ভুক্ত হৈছিলে তাৰ পিছত BTR চুক্তিৰ আধাৰত এই বড়ো ভাষাই মানে অসমৰ সহযোগী ৰাজ্যিক ভাষা হিচাপে স্বীকৃতি পোৱাৰ পিছত আমি যোৱা তামোল অধিৱেশনত এই ভাষাটো অন্যান্য স্বীকৃতিপ্ৰাপ্ত ভাষা যুঁজিব টেকনলজিৰ লগত মানে কাৰণে আমি গুগল ট্ৰান্সলেশ্যন এপ আমি লঞ্চ কৰিছিলোঁ তদানীন্তন ভাৰতৰ ৰাষ্ট্ৰপতি ৰামনাথ কোবিন্দ তেখেতৰ মানে হাতেৰে এতিয়া সেইটো আমাৰ আপোনালোকে জানে যে ইতিমধ্যে আমাৰ যিসকল টেকনিচিয়ান আছে তেওঁলোকৰ আপ্ৰাণ চেষ্টাত এতিয়া লঞ্চিং আমি আসাম এছেম্বলিত আমাৰ মাননীয় স্পীকাৰৰ উদ্যোগত এতিয়া বড়ো ভাষাটো আমি আসাম বিধানসভা আৰু আমাৰ সংসদত পাৰ্লামেণ্টত আমি এই বড়ো ভাষাটো মানে কোৱাৰ কাৰণে যেটো সুবিধা পাইছোঁ ধৰি লওক এজন বড়ো এমপিয়ে ভাষাত কয় তেনেহ'লে 24টা ভাষাত ট্ৰান্সলেশ্যন হ'ব আৰু এইটো আমি এটা সাকসেসফুল ইভেন্টস বুলি কৈছোঁ আজি আমাৰ লিখকসকলৰ মাজত উদ্গনি দিয়াৰ কাৰণে আমাৰ BTR চৰকাৰেই হওক অসম চৰকাৰেই হওক আৰু ভাৰতৰ কিছুমান কেন্দ্ৰীয় সংস্থা আছে সাহিত্য একাডেমিয়ে হওক বুক ট্ৰাষ্ট অফ ইণ্ডিয়াই হওক হিন্দী ডাইৰেক্টৰেট CSTT এই সংস্থাসমূহে আমাক কিছুমান আঁচনি তৈয়াৰ কৰাৰ কাৰণে তেখেতসকলে আমাক মানে আঁচনি দিছে আৰু সেই হিচাপে আমি বড়ো সাহিত্য সভা আৰু আমাৰ জাতীয় সংগঠনবিলাক আৰু যিবিলাক লিখক সন্থা আছে তেখেতসকলৰ আপ্ৰাণ চেষ্টাত আজি বড়ো ভাষাটো আমি বিশ্ব দৰবাৰত নিয়াৰ কাৰণে আমি যজা হৈছোঁ আৰু এই ভাষাটো এটা কমাৰ্চিয়েল ভাষা বা টেকনিক্যাল ভাষা হিচাপে স্বীকৃতি এতিয়া হ'ব আৰু আমি সকলোকে আমি আহ্বান জনাইছোঁ আমাৰ বড়ো ভাষিক ভাইসকলৰ বাহিৰেও বড়ো ভাষিকসকলৰ বাহিৰেও আমি অন্যান্য জনগোষ্ঠীৰ মানুহে এতিয়া বড়ো ভাষাৰ প্ৰতি যেটো নেকি তেখেতসকলৰ আগ্ৰহ জনপ্ৰিয়তা সেইটো যথেষ্ট আগবাঢ়িছে গতিকে এই বড়ো ভাষাটো এটা লিংক ল্যাঙ্গুৱেজ হিচাপে আমি নিয়াৰ কাৰণে আমি চেষ্টা চলাইছোঁ উলিয়াইছে আৰু এইটোই আমাৰ ভাৰতবৰ্ষৰ যেটো সাহিত্য একাডেমিৰ তেখেতসকলৰ যেটো চিন্তাধাৰা এই চিন্তাধাৰাইদি তেখেতসকলৰ মূল সুঁতিলৈ যাব পাৰিব বুলি মই আশা ৰাখিছোঁ আৰু আজিৰ এই মুহূৰ্তত আমি ইয়াত উপস্থিত হৈ আমি এই 11খন যেটো গ্ৰন্থ আৰু লগতে আমাৰ 23rd যেটো নেকি মানে ইস্যু গাম্বাৰী এইটো উন্মোচন কৰিবলৈ পাই অতি আনন্দিত হৈছোঁ আৰু সকলোকে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে আজি আমি এই বড়ো ভাষাটো এটা জনপ্ৰিয়তা ভাষা হিচাপে আমি আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত সকলোৱে আগবাঢ়ি আহিছে